जे जों सेकेंड क्लास नागरिक तास नामदि जों न जों माहायनो भारतनि नागरिक नो जों 1949 साल 15 अक्ट'बरनि परे हेंगे जों तो इंडियन नागरिक ब्ले हेंगे बने आगेसिनि स्वाधीन राजातै जों दंमानि हेंगे इंडियन नागरिक जखन नोंखा अन्यान्य राज्य जेबेबे रां पैसा मानो अन्यान्य राज्यनि नागरिक न जेबेबे सुजुग सुबिदा रेजागु जों बाहायनो सुजुग सुबिदा माना नांगौ जों इंडियानि नागरिक हेंगे जोंनो तामो सेकेंड क्लास नागरिक खाय दंजाखाबा जोंनो तामनि बाङै बुमा माकुतनि बसांखाबा आमतिके जों लुगै दं एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि आमसाय रो कास्को आमसाय आजागाव पूर्व सरबं ते पश्चिम सरबंनि जे गामि आरो 6-7टा गामि दङ जों गामिनो गुरिनानि सिगां आरो किसा प्रेस मिट खानि बां जों बासालायजाक प्रेस मिडिया आरो जतन सिनि तिप्रामथनि तरफ থেকে जों बेलाय फायफे हामबायाफोर जों नुगो हो आमसाय जे जों गुरिलायमानि सिनि जे अभिज्ञता जों सिनि जे एक्चुअली सपिनगर एसेम्बली कन्स्टिट्युएन्सिनि जे पारा এই গামিরও जों गुरिबै सिनि जे अभिज्ञता जों जे नुकमानि 50 বছরनि आगे जेरकम आरो जे डेभलपमेन्ट 50 বছরनि পরে ও হাইনে डेभलपमेन्ट কোনো পরিবর্তন করে जों नुगो आरो अमरपुर जे समतल जे अमरपुर बायनो तुलना खायनाय अमरपुर आरो कक बांगाल सानाय रग जे अमरपुर जे तंनाय बर तंमानि जागा लामा बर तंमानि जागानि दै कारेन्ट जे फेसिलिटी बर जे डेभलपमेन्ट आबो बाय सिनि जे आमसायनि डेभलपमेन्ट हरबाय सालफेल लायजाक जों अरो हागे नुगै दंगो जोंखे असम विकास ताखायदि जे नियागो प्रशासन दंगो जे नियागो पलिटिकल पावर दंगो बर माने असम विकास दुई रकम आइन दुई रकम डेभलपमेन्ट दुई रकम नायसुकमु उमति तांगदि हे जों बार बार बबाग्राबो साजावो जोंबो सावो जे जों सेकेंड क्लास नागरिक तास नामदि जों न जों माहायनो भारतनि नागरिक नो जों 1949 साल 15 अक्ट'बरनि परे हेंगे जों तो इंडियन नागरिक ब्ले हेंगे बने आगेसिनि स्वाधीन राजातै जों दंमानि हेंगे इंडियन नागरिक जखन नोंखा अन्यान्य राज्य जेबेबे रां पैसा मानो अन्यान्य राज्यनि नागरिक न जेबेबे सुजुग सुबिदा रेजागु जों बाहायनो सुजुग सुबिदा माना नांगौ जों इंडियानि नागरिक हेंगे जोंनो तामो सेकेंड क्लास नागरिक खाय दंजाखाबा जोंनो तामनि बाङै बुमा माकुतनि बसांखाबा आमतिके जों नुगै दंगो हेंगे जों आरो त्रिपुरा राज्यआव 72 বছর जों नुगै दंगो जे जोंनो आइन बाहायनो दुई रकम नुगै दंगो सिनि त्रिपुरासानि बां आइन एक रकम तै जतनि बाङै आइन एक रकम बबाग्रा उसागाव बो साजाव बनि मेसेज बो अमतिकेनो साजाव बो बाहायनो हेंगे जों नुगै दंब्लाबो तो बास्तबले डेभलपमेन्ट दुई रकम नुगै दंगो हेंगे सिनि एडिसि एरिया न माने हाते मारे ना भाते मारे खाय दंगो रां रिया के बंचना खाय दंगो सुजुग सुबिदा रिया परिकाठामो गरै सिनि मासे मानुया सिनि एडिसि एरियाव हागे खाय दंले जोंनो हेंगे এই যে मेसेज रनो जों जनगणनि थाने जों तलाङै रियो जे बबाग्रानि जे ग्रेटार त्रिपुरालेण्ड पार्मानेन्ट सल्युशन जोंनो बागान कायसा खायरिमा बेंगिया वाक माबा बायरिमा बेंगिया मोसौ गाय मांगरि बायरिमा बेंगिया आमते खायै खिथाय कायसा रिमा बेंगिया हाय बाय पार्मानेन्ट सल्युशन इंगिया पार्मानेन्ट सल्युशन के तामो जों सांविधानिक जे कन्स्टिट्युशनल राइट्स सांविधानिक अधिकार आबोसि जों माना नांनाय सिनि सार्भाइवेल सिनि एक्जिस्टेन्स आबोसि माना नांनाय सिनि सेपारेट स्टेट आबोसि माना नांनाय आबो जुदि मा खांखलाय जोंनो साख्रि रिमेखा जोंनो डेभलपमेन्ट वार्क खायमाखा जोंनि मावग्रिमाखा जे समस्या दंमानि जतनो जोंनो सल्भ खायमाखा समाधान खायमाखा आबोसि बार बबाग्रा सानानि चेष्टा खायो जे पार्मानेन्ट सल्युशन आबो जों नांगौ आबोनो तै जों पाब्लिकनि थाने जों मेसेज जखन रिनायनो थांगो नग्रुं पाब्लिक बेलायके जाजागो बेलायके खातं जागो जों बेलायके पाब्लिकनि सापर्ट मानो आबानि बाङै जों सिनि जारा इन्टेलेक्चुअल हन्दी सिनि जारा बेकार जुबक हन्दी चाकरि तो मालिया जे अवस्था नुगै दंगो जे एक बছর बेसिं 50,000 चाकरि रिनाय माने आबो जों मालिया जों नुगो ओंखाय बছর सिनि बेकलग 40,000 नि ऊपर जे चाकरि मानथाय सिनि एडिसि ओके 10,000 मतो चाकरि मानथाय चाकरि मालिया सिनि बेकार जुबक रक এই মতই যে অবস্থা চলি দङ তাবো পজিশন আবনো जों बार मेसेज नायो যারা চিনি ইন্টেলেকচুয়াল হদানি যারা লিডার মানে সমাজनि যারা লিডার রক পলিটিক্যাল লিডার রक जतनो जों अक्रा साक्रा सिक्ला जतनो मानसुक थायख्लायो आ मेसेज जों रिना नायो जों ताबोनो नखानाय जों आबानि बाङै जों ताबो किसिसा जों प्रेस मिट खालि जामानि जतनो खुलुमबायखा जतनो गाहाम दंमाय जादि